दिनै जोङो दिनै बे मागि पुर्निमा दिन तिथिखौ पालन खालामनायानो जाबाय जोङो दिनै गिबि बेसेबांबा बोसोर जाबोबाय अब्लाबो नैबे फानजानियाव गायफैनाय बा गायनानै गालांनाय गुरु इसिमरि बियो जेरैबायदि दा रुंसारि जालांबाय जि थांखियाव बियो जेसेबांनाखि मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंजोबलांनो हायाखिसै दा बेनि थाखायनो आद्रा थानाय जि बिनि आखाइनि जानानै आंनो नैबे जायगाखौ दैदेनफैबाय थादों जाय बियो बे जाबाय बङाइगाव आमगुरि थानानि सिङाव थानाय खैलागाव गामिनि आंबो बे जायगानिनो दा बिनि गेजेरजों जि खामानिखौ मावै भक्तफ्रा मावगासिनो दङ बियो दिनैनिल' गोदान धोरोम नङा दानिल' नङा गोदो गोदायनिफ्रायनो मावबोबाय थानाय जिखिनि गोदो गोदाय बे जायगायावनो जोनोम मोननाय जोंनि काजलगाव गामियावनो जेनेबा गुरुदेब कालिचरन मोननि गेजेरजों दा जेरैबायदि फोरलां बाबाजिजों जेरैबायदि हमथाबोनाय धोरोम दा नेम निथिनि गेजेरजों बे मावै बै माबा रौमारि जथि आश्रम बे जथि आश्रमनिफ्राय दिनैसिम बे फोरलां बाबाजिया जि हमथाना गालांनाय बे धोरोमखौ लानानैनो साफ्रोमबो जों भक्तसालिया बेबायदिनो मोनफ्रोमबो जायगायाव दाब जायगायाव बिदिनो एखमबा समाव मागि पुर्निमा एखमबा समाव देवल फुजा एखमबा दुर्गा फुजा बेयाव मन्दिरफ्रा मोनफा जेरावबो दंखाजोबसै गोसारनानै दा बे धोरोमनि गेजेरजोंनो दिनैबो जोंबो नैबेयाव जि बुजिफेरनो मोनाखै नुफेरनो मोनाखै बेसेबांबा दिन जालांबाय गोदोनानै थाबाय दिनैसो नैथि बोसोर जाबाय बे मागि पुर्निमा दिन तिथिखौ खुंनाया दा बिनि गेजेरजों रावबो मोनथिस'वाखै रावबो बुजिस'वाखै बेयाव जुदि रिसिमुनिया गायफैदोंब्लाबो माब्लाबा समाव दुखु खस्थ' मोनलांनो गोनां जानांदों माब्लाबा न' सावजालायना होखारलायनो गोनां जानांदों बेफोरबायदि धोरोम बुजिनो हायै जायगायाव फैनानै धोरोमखौ गायना गालांबाय दायाव सासे सानै भक्तफ्रा ज' जानानै बे खामानिखौ मावलांबाय थादों जाहाथे जुदि इयुनावबो जुदि बेबायदि मावफुंलांबाय थानो हायो बेखौनो बयबो ज' खौसे जानानै खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो बेखौनो आं बुंनाय जादों आरोखि धोरोमा बेखिनियानोसै रायजो दंमोन राजा दंमोन नेम दंमोन निथि दंमोन नाथाय बर'आ दा रायजो गैला राजा गैला माने राजा जादोंबाबो माखासे खर्मफोरखौ दैदेननो हाला मावनो हाला दा बेफोरनि गेजेरजों खेराइफोरबो जों गोदोनिफ्रायनो बर'आ खेराइ खुङो मावो दा बिनि गेजेरजों राज सिंहासनखौ होनानै राजसिक जैग'खौ होनाय जायो मानो होनना बुंदोंबा रायजो खांनोबा राष्ट्र बेंनोबा सासे राजा जानोबा राजपुरहितखौबो बानायनांगोन राष्ट्रखौ सालायनो थाखाय राष्ट्र दैदेननो थाखायबो माने जोंनो राजानि गोनां जागोन दा बे राजानि गोनाङावबो बे जैग'नि गेजेरजोंनो माखासेखौ जों सामलायलांनो हायो बे जाबाय गोदो गोदायनि रिसिमुनिफोरनि माने हाजो हाला ध्यान तपस्या खालामनानै गालांखानाय बे ध्यान तपस्या खालामनानै गालांखानाय बे शिब सनातन ब्रह्म बाथौ ओलोंगि धोरोम मिरुनि सिङाव थानानैनो बे मोनफ्रोमबो जैग' फुजा पातखौ जोङो फार्स्टनिफ्रायनो बिश्वहरि फुजा सावबाय बिदिनो गणेश फुजा होबाय बिनिफ्रायनो राष्ट्र होगोन दा मोनाबिलियाव 4टासो समाव जोङो मंगल सावनानै खेराइ फोरबोखौ जोङो होलांनोसै आरोखि दा बेनो आरो दा बे खर्मनि गेजेरजोंनो जोङो जेसेबां राजा रायजोनि खाय खर्म मावनांगौ बे राजा रायजोनि गेजेरजोंनो जाथिनि हारिनि सब नांगौ रोखोमनि उद्देश्यफोरखौ जों बेयावनो आसार बिसारखौ सायनानै मोनजोबो आरो हाजोबो आरोखि माखासे ध्यान तपस्या धारनाफ्रा बेहाय जाजोबो आरोखि नैबे फोरबोनि नैबे फुजानि गेजेरजों बे बर'नि गोबां जेंना जेंसिफोरखौ नोंथांमोना फोजोबस्रांनो थाखाय नैबे समाव रायफोरखागोन नामा रायफोरखागोन जों बे माने जेंना जेंसि जेसेबां गोग्लैसोना थानाय बर' जेसेबां मिन्थिस'नो हायै जेसेबां माने खैफोद खैदाङाव गोग्लैबाय थानाय बेखौ माने सोरबा रायजो राजानि गिदिर गोलावफ्रा सहाय होफैयोबा बेयावबो जों बिना हरनो हानाय बा माबा मोनसे जाथिनि नांगौआव इसोरनि खाथियाव जों आर'ज गाबना हरनो हानाय माबा मोनसे दङ आरोखि दा बिनि गेजेरजों जि खर्मखौ मावनांगौ बे खर्मनि लामाखौ दा गासिबो दिहुननो हाग्रा माखासे रिसिमुनिफ्रा थैलांबाय दासिमाव दिनै नांगौ बायदिया सोरबाया दं सोरबाया गैला जालांबाय दा बिनि गेजेरजों फुजाया बावल' नङा बैयाव हरैहायबो उलुबारि फानबारियाव मोनसे जागासिनो दं दा बिनि गेजेरजों ओरैहाय गोदान गोजा दा बे गोदान गोजानि थाखायनो दिनै बे खामानिखौ एसे जों सोलोंसा गोजाबाबो बेखौ जाकजमकै होनाय जादों आरो दिनै खामानि गिबियावनो दिनै नोंथांमोननि बे निउस चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय जाबाय मानो होनोबा नोंथांमोनहा दिनै जोंनि बे बेसेबांबा गोथौ बेकवार्ड जायगायाव फैनानै खौरां लाफैदों बिनि थाखाय आङो बे आश्रमनि आफादगिरि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोनाय जाबाय जोंनि खेराइ फुजा होनायनि उद्देश्यआनो जाहैबाय माने जोङो दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ धोरोमनि सिङाव थानाय बे नैबे फानिजानि गामि दा बे फानिजानि गामियाव जोंनिनो गुरु हिसाबै दङमोन जोंहा दा बिथाङा रुंसारि जानानै थांबाय दिनेन्द्र बसुमतारी दा बिथाङा 2009 मायथाइयावनो जोंनि बे फानिजानि गामियाव फैनानै
नैबे महामुनि बाथौ आश्रमखौ गायसननानै गालांदोंमोन। दा बिथाङा रुंसारि जानानै थांनायनि उनाव बे आश्रमखौ सामलायनो थाखाय रावबो गैयैलाय दिनै जोंनि बे फानिजानि गामिनि खाथि खाला गामिफोरनि रायजो राजाखौ लानानै मोनसे कमिटि दानानै दोनदों। बे कमिटिनि आङो आफादगिरि। दा दिनै जोङो खेराइ फोरबोखौ फालिनाया बोसोरनैयाव आगान होबाय। थांनाय बोसोरनिफ्रायसो जोङो फालिनाय जादों। नाथाय बिनि सिगां जोङो बिदिनो प्रतेक पुर्निमायाव जग्य होयो, अमाबैसाबा होयो आरो बेजों लोगोसे गणेश फुजा, दुर्गा फुजा, लोक्षि फुजा मोनफ्रोमबो फुजाखौनो जोङो बे आश्रमाव फालिबोयो आरो। नाथाय जोंनि बे खेराइ होनाया सिमोननिफ्राय जागायजेनदों। नोंथांमोननि जे उद्देश्य माने बे खेराइ फोरबो नोंथांमोननि उद्देश्य मानि थांखिजों होनाय जादों? बे खेराइ फोरबो होनायनि उद्देश्यआनो जाहैबाय माने जोंनि बर' हारिया माने दैज्लां बोथोरफ्राव मावै दाङै आबाद मावनानै लायो नङा होमबा? माइ थिखोयो, माबा थिखोयो गाव गावनि न'फ्राव। थिग बिदिनो जोङो समाजनि एरियानि मोनसे माबा मा होनो बिदिखौ आबाद थिखोनाय बा माबा मोनसे थिसननाय बेबायदि थांखियै जोङो बाथौनि बोसोन बायदियै माने बे खेराइखौ फालिनांगौ जायो बोसोराव खनसे। माने बाथौ धोरोमनि बियो मोनसे बोसोन बायदि दङ आरो खेराइ फोरबोखौ जोङो बे हिसाबै फालियो। बाहाय दङ जोंनि बे आश्रमनि सिङावनो ओरै बुंखानिफ्राय आराम्भ खालामनानै बुंखा, सामायजरा, साकमा, सिंमारि, थिपखाय मथा मथि बहुद गोजान गोजान जायगानिफ्राय भक्तफोर दङ नालाय बिथांमोनहा फैयो आरो जोंनि बे आश्रमाव बाहागो लाफैयो। ओरैनो जोंजों कन्टेक्ट लायो। कन्टेक्ट लानानै बे खेराइ फोरबोआव फैनो हागोन आरो सादारन भक्त नङाबाबो सादारन मानसियाबो जोंनि बे खेराइआव फुजा होफाफैनो हागोन। बाहाय जोंनि बाथौनिल' होननानै बाथौनिल' मानसि फैया, ओरैनो ब्रह्म धोरोमनिबो भक्तफोरा फैयो। फैनानै जोंनि माखासे निथि नियमफोरखौ मोजां मोननानै जग्यफोरखौ होफायो आरो गाव गावनि न'खर सान्थिनि थाखाय जग्य होफाफैयो। जोङो बे खेराइ फुजाखौ बोसोरफ्रोमबो जोंनि बे मागि पुर्निमाजों लोब्बा लाखिनानैनो बोसोरफ्रोमबो खुंलांबाय थागोन। जोंनि बे फानिजानि महामुनि बाथौ आश्रमाव जोंहा जोबोद माखासे जिरायसालि न' आरो मन्दिरनि आंखाल जानानै दङ। दा आरो बेजों लोगोसे जोंहा दैयाबो बिराद प्रब्लेम। बे जायगायाव दै खुरनांगौबा जोंहा दैखरा 50-60 फुट नांगौ जायो। जोंहा इसिबांनाखि फान्ड गैया, थाखा फैसाबो गैया। दा दिनै जोंनो मन्दिर लुफुंनो हायाखै, जिरायसालि लुफुंनो हायाखै। बिनिखायनो दा बर्थमानाव जे जोंनि BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांनिसिम आङो बे कमिटिनि आफादगिरि जानानै खावलायहरनो लुबैयो जाहाथे बिथाङा जोंनि नैबे फानिजानि महामुनि बाथौ आश्रमाव माब्लाबा नङा माब्लाबाबाबो माने अनसुंथाइ मोनसे स्किमफोर हरो। बेखौ आङो बे कमिटिनि आफादगिरि जानानै गोसो गोथारै खावलायहरनाय थाबाय आरो। जोंनि 2 नं गुमा समस्तिनि सिङाव थानाय बुमखा BCDCनिनो फानिजानि गामि। दा जोङो बिथांनिसिम खावलायहरनाया बेनो जाहाथे जोंनि माखासे जेंना जेंसिफोरखौ माब्लाबा समाव फैनानैब्लाबो नुजाफैनानै जोंनि बे जेंना जेंसिफोरखौ जाहाथे बिजिरनानै होयो, बोस्रांनानै होयो। बेखौनो आङो गुरैयै बिथांनिसिम जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।